आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोन जोङो दा मोनसे चेलेन्ज होनो नागिरदों चेलेन्जआ ओरैबायदि जाहैबाय जायनो नैबेहाय फुचकाया माबा दङ मोनसे प्लेटआव 10टा दङ जाय 10टा फुचकाखौ जायनो बांसिन खम सम टाइमाव जानानै फोजोबनो हायो बेनोनो नोगोद 200 रां बेनोनो 200 रां होनाय जागोन बेखायनो नायलांबाय था आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोन दा माबानोसै चेलेन्जखौ जागायनोसै दे गिबियाव सोर मा नाम मा नाम नोंना हा नाब्ले नाब्ले दा नाब्ले बर'आ जाना देखायग्रोसिगोन र' 1 2 3 नै टाइमा खारबाय जोंनिया ओइ लाइनाव थायो नोंसोर लाइनाव थायो आंना रुटिया जानो हाया दे बिथाङा जिबायदि स्टाइलाव जादों बिथाङानो जेनगोन बायदि मोनदों आङो लाइनाव थायो बिथाङा जोबोद स्टाइलाव जादों बिथांखौनो जेनगोन बायदि मोनखाबाय आङो दिनैनि खेलाव बिथांखौ फाक्का जेनगोन बायदि मोनदों आङो बिथाङा बिराद गोसो होनानै नारसो जाबाय दङ बिथाङा दासिम मोनथामल' जानो हादों मोनथामाव नेनानै 50 सेकेन्ड जाबायनो जाबाय दं दायो बिथांना 1 मिनिट जाबायनो जायनो थाब जानानै देखायनो हागोन खम समावनो जाना होनो हागोन नै नोगोद 200 रां 200 रांखौ मोनगोन 200 रांजों मा मोनगोन ना मोना अमा बेदर आधा केजि मोनगोन दै फैनाया नामा आङो गैया दैसो लोंनो मोनथ'वा दासिम मोनब्रै दंबावो बेना दैयानो गैया माथो नाङा नोंनो नाब्ले बिथाङा 1 नाम्बार मोनगोन बायदि मोनदों आङो बिराद आरामाव जादों बिथाङा बिथांजोआ जाबाय आं हाला हा हाला बिथाङा जेनबाय बिथाङा नै 2 मिनिट लाबाय बेसेयाव 2 मिनिटाव 7टाल' जानो हाबावबाय एबार नेक्स्ट एबार नेक्स्ट स्टार्ट 1 2 3 बिथाङा होबाय होबाय साफेना खारदोंमोन ना हाग्रा हाला साफेना खारदों आरो मिनिना नोंसोरो मिनिना लाइनाव थाय ओइ गान्दो लाइनाव थाय नोंसोर बेलेग मानो बेलेग थादों लाइनाव था लाइनाव था दे सोर जाखौ गथैनिखौ हैमाया खाननै मानसि जाबावबाय खायसे आदानि खालायखौ जाबावबाय नोङो ओइ लास्ट नै जाजोबनो हाबाय 55 सेकेन्डआव बियो जाजोबनो हाबाय बिथाङा 55 सेकेन्डआव जाजोबनो हाबाय दे नेक्स्ट र' दय सासेनिखौ नामखौ सोंनो बावबाय दायो नोंना मा आंना थेफा दायो थेफाया जागोन थेफाना टाइमा स्टार्ट जासिगोन 1 2 3 जाबाय दायो थेफाया जाबाय सोर नैबे 200नि मालिक जानो हागोन दसे उनाव मोनसिगोन रिजाल्टखौ ओइ गान्दिलाइन मा केमेरायावनो फुगोन
ओइ जानानै उन्दुग्रोमफायनो हागोन हाला हा हालानो इयो जेनबाय 31 सेकेन्डआव मोनबेसे जानो हाखो इयो मोनथामल' जानो हाबाय इयो दायो जोंना फैगोन नामा मा गान्धी जोंना दा गान्धीया फैगोन बेना टाइमा स्टार्ट जासिगोन 1 2 3 स्टार्ट टाइम स्टार्ट जाबाय मा जानाय नोंलाय बिथाङा बिराद गोसो होनानै जादों हालाखौ माबा जाजोबगोन बायदि मोनदां बेखौ बिराद जादों नै जाबाय दङ लास्ट 8 सेकेन्डआव गान्धीया जानो हाजोब्बाय आरोखि दानिया आंनि चेलेन्जआव देरहानो हाबाय बियो खम समावनो जाजोबनो हाबाय फुचकाखौ 38 सेकेन्डआव बियो 10टा फुचका जानो हाबाय सोर बियो नै मा नाममोनलाय गान्धीया 38 सेकेन्डआवनो 10टा फुचकाखौ जाजोबनो हाबाय बेनिखायनो बेनो आङो 200 रांखौ होबाय नाजावदो नों देरहाबाय दे आखाइ खबदो बयबो बाय दे आखाइ खबदो बाय